फरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो जब कार्डखौ माबोरै डाउनलड खालामो एबा जाय बिथांमोना जब कार्डनि नाम्बारखौ गोसोआव गैला बिथांमोना गावबा गावनि नामजोंनो जब कार्डखौ अनलाइनाव नागिरनानै दिहुननो हागोन। बेबायदि भिडिअ नायबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लोगो दोगोफोरनोबो शेयार खालामलायबानो जाबाय जाहाथे बयबो मिथिलायो रोंलायो। फै दाना भिडिअखौ जागायजेनसै। नोंथांमोना जिखुनु जाया मोनसे ब्राउजारजों बानायनो हागोन। बेखौ आं मबाइलनि क्रोम ब्राउजारजों बानायनानै दिन्थिनोसै। उनावबो क्रोम ब्राउजारखौनो सेलेक्ट खालामबानो जाबाय, बेनो मोजां जायो। ओमफ्राय नैबाव सार्च खालामनोसै नारेगा जब कार्ड। आं बिनि लिंकखौ डिसक्रिपसनावबो होनानै होगोन नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै चेक खालामनो हागोन। ओमफ्राय नैबे गोजौनो ओंखारबाय नै narega.nic.in ओमफ्राय नै बेबायदि ओंखारगोन। ओमफ्राय आंनि बायदि खालायनो थाखाय नैबे थ्रि डटआव सोना हो। ओमफ्राय गाहायाव फैनानै नैबे डेस्कटपखौ थिक खालामना हो बा डेस्कटपनि बायदि गुवार नुयो। ओमफ्राय बेखौ फैनायनि उनावहाय नैबेखौ जेनेरेट रिपर्टआव सोना होदो। ओमफ्राय नै दाना जोंनि इण्डियाननि मोनसे स्टेट दं, बे गासिबो ओंखारजोब्बाय। ओमफ्राय दाना स्टेटखौ सेलेक्ट खालामदो। आं आसामनिखायनो आसामखौ सेलेक्ट खालामबाय। नोंथांमोना गावबा गाव गोसो बायदि सेलेक्ट खालामबानो जाबाय। ओमफ्राय गोजौआवहाय फाइनान्सियेल इयारखौ 2025-26 होबानो जाबाय। ओमफ्राय नैबे डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामदो। नोंथांमोना गावबा गाव डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामदो। आं क'क्राझारखौ सेलेक्ट खालामबाय। ओमफ्राय बे ब्लकखौ सेलेक्ट खालामदो। दाना ब्लकआ मा गोग्लैयो आं ब्लकखौबो सेलेक्ट खालामबाय। दाना पन्चायत जोंनि बिटिएडि ना बिसिडिसि जायो। ओमफ्राय बिटिएडि नङैफोरना बे पन्चायतआ जागोन। ओमफ्राय आं पन्चायतखौबो सेलेक्ट खालामबाय। बिनि उनाव नैबे प्रसिडआव होनोसै। ओमफ्राय नै बेबायदि ओंखारबाय। बेबायदि ओंखारबा नैबे गोजौनि नैबे साइडजोंनो 3 नाम्बाराव सेलेक्ट खालामदो जब कार्ड। ओमफ्राय एमप्लयमेन्ट रेजिस्ट्रेसन नैबे 3 नाम्बाराव बेखौ सेलेक्ट खालामबाय आङो। ओमफ्राय ओंखारबाय नै मोनबेसे जब कार्ड दं बे बिसिडिसिआव बेनि गासैबो ओंखारबाय। ओमफ्राय नोंथांमोना बेखौ नामजों नागिरनो हागोन। नै नाम दङ ओरै साइडजों राइट साइडजों। ओमफ्राय नामजों नागिरदो बेखौ। ओमफ्राय नामजों नागिरनो एसे दिगदार जायोबा मोनसे बुद्धि होनो आं नोंथांमोननो। नैबे थ्रि डटआव सेरनानै हो। ओमफ्राय थ्रि डटआव सेरखांनायनि उनाव ओरै गाहायाव फैनानै नैबे फाइन्ड इन पेजआव सेरना होबानो जाबाय। ओमफ्राय दाना नैबाव सार्च खालामदो मा नाममोन, मा नाम नै ओंखारबाय मोनसे ओंखारबाय। नै माबाबा नामखौ लिरदो आरो नामखौ नङाबा ओरै गाहायजों नागिरबोनो हागोन। नै आंना नामखौ सेरदों नालाय आङो। ओमफ्राय बे ओंखारबाय नै। ओमफ्राय दाना बेखौ नायनो थाखाय नैबे जब कार्ड नाम्बाराव सेरना होदो। होमबानो बिनि डिटेल्स सिङाव ओंखारनोसै। नै नैबेनो नै जब कार्डआ नै बाव नाम थाबाय। ओमफ्राय नाम माबा थाबाय, गामिनि नाम थाबाय, ओमफ्राय बिफानि नाम थाबाय, जब कार्डनि नाम्बार थाबाय। ओमफ्राय जब कार्डआव साबेसे मानसि दं बेनि डिटेल्स ओंखारबाय। नै बेनियाव 3 दंमोन नै ओंखायनो 3 ओंखारबाय। ओमफ्राय आरो सिगां खामानि मावदोंबा बेबायदि ओंखारो नै। ओमफ्राय जायना मावाखै दाबो जेबो ओंखारनाय नङा, खालि नैबेल' ओंखारगोन। ओमफ्राय बेखौ डाउनलड खालामनोबा नैबे थ्रि डटआव सेरना होदो। बेखौ डाउनलड खालामनायनि अपसन गैया, होमब्लाबो आं PDF सेभ खालामनायनि राहाखौ खोन्थानोसै। नैबे थ्रि डटआव सेरना होदो। ओमफ्राय बेयाव गाहायाव फैनानै नैबे सेराव सेरना होदो। ओमफ्राय सेराव सेरनानै मोनसे प्रिन्ट ओंखारगोन, नैबे प्रिन्टआव सेरना होदो। ओमफ्राय प्रिन्टआव सेरबा सेलेक्ट जानोसै। नै बाव 3 पेज सेलेक्ट जाबाय। आंनो 3 गाहाम नांला, बे मोनसेखौनो खालामनोसै। ओमफ्राय बेखौ केनसेल खालामफिनबाय आङो। ओमफ्राय बे फार्स्टनिखौ थाना होनोसै, बे फार्स्टआव दङ। ओमफ्राय माखासेयाबो थाफाबाय नै, होमब्लाबो अरजाला। दाना नैबे PDFआव सोना होनोसै। ओमफ्राय PDFआव सोना होबा नै बबे जायगायाव सेभ खालाय बे मबाइलनि फल्डारा ओंखारजोब्बाय। ओमफ्राय आं नैबे माइ फाइलाव सेरनोसै। ओमफ्राय दा बाव सेभ सेरनोसै। सेभ जाबाय होनबा आं बेखौ क्लस खालामनानै दाना फाइलाव थांनानै नायनोसै। ओमफ्राय गासैबो फाइला ओंखारजोब्बाय नै। ओमफ्राय माइ फाइलावमोन आंनिया। ओमफ्राय नैबेनो नै जब कार्ड PDF होमबा PDF फाइल सेभ जाबाय। नै बेनो नै जों मोनसेल' पेज सेभ खालामदोंमोन, बेनो जाबाय नै।
बावनो मोनजोबसिगोन नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ। जब कार्ड नाम्बारखौ मिन्थियालासे नोंथांमोना बेबायदिनो डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो बेखौ खामानियाव बाहायनो हागोन बे जब कार्ड नाम्बारखौ। दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना रोंसिगोन जब कार्डखौ माबोरै डाउनलड खालामो एबा जब कार्ड नाम्बार गैयालासे जब कार्डखौ माबोरै नायनो हायो अनलाइनाव बेखौनो नायनो रोंसिगोन। दिनैनि थाखाय एसेनोसै, होमबा भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। थेंक इउ।